2020 मायथाइनि जा 27 जानुवारि नंगौ थारैनो जों बुंनांगोन जे दिनैनि साना जे मोनसे बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान आरो दिनैनि जे 27 जानुवारि बे जानुवारियावनो बर'फोरनि जिथु मोनथाम आफाद जेरै एनडिएफ बे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअ होननाय बे मोनथाम जथाय आफादजों लोगो नांनानै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव मोनसे बर' गोजोन गोरोबथा जादोंमोन जायखौ जों बिटिआर गोजोन गोरोबथा मुङै बे समाव जों मिथिनो मोननाय जादों आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि जि दिनै 3 बोसोर आबुं जानाय आरो बेयो फैयै फैयै दिनै 4 बोसोराव आगान होगासिनो दङ आरो बे 4 बोसोराव आगान होनायखौ लानानैनो दिनै जोङो बड'लेण्डनि मोनफ्रोमबो जिथु ब्लक कमिटिफ्राव दिनै बेबायदि मोनफा हाबाफारि लानायखौ जों नुनो मोननाय जादों थिग दे नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ जिथु नैबेयावबो मोनसे जि नैबे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लानानै नैबे समाव मोनसे हानजा सुनाय हाबाफारि बेयाव सोलिबाय थादों जाहोना जाहैबाय जिथु नैबे हरसिंगा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि जानानै थांनाय बर' गोजोन गोरोबथा बिटिआर बे गोरोबथाखौ लोब्बा लाखिनानै दिनैनि सानाव हरसिंगा ब्लक कमिटि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बानजायनायाव देउलगुरि सकनिफ्राय जिहेतु हरसिंगा सोहोरखौ सा फाखोसे गिदिंनानै नैबे समाव जि हान्जा सुरनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानायखौ जोङो नैबे समाव जों नुनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन जिहेतु नैबे हान्जा सुरनाय जि हाबाफारि बेखौनो बेखेवनानै होलांदोंमोन जि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि एबा गागि थुनलाइगिरि बिथां नन्देस्वर दैमारिया बेखेवनानै होलांनायखौ जोङो नैबे समाव जोङो नुनो मोननाय जादोंमोन आं नैबे समाव मिथिनो नाजानाय जिहेतु नैबे समाव बियाबनि जे एमसिएलए बिथां सन्जय सरगियारि बे सन्जय सरगियारि बे जि हान्जा सुरनाय हाबाफारि बे हान्जा सुरनाय हाबाफारियाव दिनै बे समाव बाहागो लानायखौ जों नुनो मोननाय जादों दा आं नैबे समाव आं मिथिनो नाजानाय जिहेतु बेयाव बियाबनि जा एमसिएलए बिथाङा आंजों लोगोसे दङ जिहेतु 3 बोसोर आबुं जाबाय दिनै 4 बोसोराव आगान होगासिनो आरो बेखौ लानानै नोंथांमोना हान्जा सुरदों बिटिआर सुक्ति दुलाराय फरायसा आफाद आरो एनडिएफबिनि मोनब्रै जि फेक्सन इउबिपिअ आरो जोङो बिटिआर एकर्ड सुक्ति खालामदोंमोन आरो बियो 3 बोसोर आबुं जाबाय देग्लाय 2024आव जोङो 4 बोसोराव जों आगान होदों दा जोंनि ओनसोलाव 3 बोसोर जेब्ला कमप्लिट जाबाय आरो जों नुनो मोनबाय जे गमामायैनो बिटिआर ओनसोलाव मोनसे सान्थि परिबेस जाबाय मोनसे ट्रेंगुलिटी मोनसे कन्जिनियेल एटमस्फियार जाबाय जे मोनसे समाव जोंनि बिटिआर ओनसोलाव खोब दाङाबाजि मोनसे परिस्थिति आरो बिदिनो खोब डिस्टार्ब एरियामोन आरो फियार साइकोसिस बेबायदि दंमोन कमिउनिटिनि गेजेराव कुनु फोथायलायनाय बिश्वास बेबायदि माने जि सम्पर्क बे जोब्बायमोन दा बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव आरो 3 बोसोर जे कमप्लिट जाबाय आरो बेखिनि समावनो जों नुनो मोनबाय जे बिटिआर ओनसोलाव जथेस्थ मोनसे पिस एन्ड ट्रेंगुलिटिया बे प्रिभेल जाबाय फियार साइकोसिस मानसिफोरनि गेजेराव जा दंमोन बेबो माने जोबनो थांबाय आरो देग्लाय जोङो 4 बोसोर बेबायदिनो दिनै जोङो पिस रेलि जोंनि हरिसिंगा समस्तियाव जोङो लादों आरो बेयो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथांनि गोख्रों आरो मोजां बेबायदि डायनामिक लिडार सासे जोङो मोननो हानायखाय बिटिआर ओनसोलाव दिनै गमामायैनो सान्थिजों लोगोसे डेभेलपमेन्टनि जि फेस आरो बे फेसआबो जथेस्थ जागासिनो दं होननानै जों बुङो सार नोंथांनि मोनदांथियाव दिनैनि जा बेयाव बाहागो लानाय सुबुंनि अनजिमायानो दिनै बिटिआरआव गोजौ फैबाय होननानै सानो नामा बेनो प्रुभ खालामो जे दिनै हरिसिंगा समस्तियावनो 2000निख्रुइ बांसिन बहाय आरो बे बर'ल' नङा बहाय दिनै असमिया भाषि बिथांमोनबो दं बेंगलि माने भाषि बिथांमोनबो दं माइन'रिटि बिथांमोन दं राभा दं कसास बंसि दं खत्रियफोर दं आरो सावथाल आदिबासि बिथांमोनाबो दं जे जोंनि हरिसिंगा समस्तिनि सिङाव जाफिननाय माने जा हारिफोर दं आरो गासैबो दिनै लोब बिथांमोना ओंखारबोदों आरो बेनो प्रुफ जे गमामायै जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर ओनसोलाव जे मोनसे सान्थि परिबेस फैबाय डेभेलपमेन्ट फैबाय आरो बेनो दिनैनि जि रेलि आरो बे रेलियानो जथेस्थ मोनसे मा होनना बुङो रिफ्लेक्सन होयो होननानै जों बुङो दा गोरोबथानि माखासे दफाया मावफुंजाबाय आरो माखासे आद्रा जानानै दङ बे बिथिङाव पलिटिकेल पार्टनि जिथुनिखि आर्टिकल्सफोर बिटिआर एकर्डनि मरलेस बेथ' जोंहा जोब्बायनोसै एक्सटेनसन अफ एरियासआव जोंहा जाबाय 41टा भिलेज रेभिनिउ भिलेज जोंहा सोदांनाय जाबाय आरो बेजों लोगोसे दा डिलिमिटेसन खालामनानै जे 54 जे समस्ति दानाय आरो बेबो जानो थांगासिनो दं आरो पलिटिकेल पार्टनि जाखिनि खामानि दा जोंहा मोनसेल'सो थालांदों आरो बियो बिटिसि एकर्डनि हाग्रामा महिलारि बिथांनि जि बिटिसि एकर्ड आरो बिनिनो आर्टिकोल 10 सिडलिं इस्युज कार्बि आंलंनि बियो माने मोनसे खोब माने इम्पर्टेन्ट जेंना आरो बेखौ 15 बोसोर जे बिपिएफआ जदिअ बिथांमोना साइन खालामनानै लाबोदों आरो बिथांमोना बेखौ मावनो हायाखै आरो बे एखे दफायानो
जोंनि बिटिआर सक्तियावबो बेखौ जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो आसाम बिथांमोनजों जों बुजाफोरा खालामनानै जोङो बेखौ प्रेसार होगोन जे कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि जि सिडलिं इसुस आरो बे सिडलिं इसुसआ बियो माने मा होनना बुङो जाफुंजानांगौ एग्जिकिउसन जानांगौ आरो बे पलिटिकेल पार्ट मोनसेल'सो जोंहा थादों बाखि जाखिनि एक्स ग्रेसिया होनाय जोंनि मार्टियार्स फेमिलि आरो जोंनि एनडिएफबि बिथांमोननो जे रिहाबिलिटेसन्स होनाय मरलेस बेफोरबो माने जाबाय थादों आरो बियो एसे मा होनना बुङो जिहेथु बियो मोनसे अफिसियेल प्रक्रिया ल' एन्ड अर्डारनि खोथा दं आरो बेनिखायनो बे पार्टआ मा होनना बुङो बेबो जोबहैसिगोन जितु नेকি আমাৰ আজি 2020 চনৰ যিটো বিটিআৰ ৰেকৰ্ড হ'ল এই বিটিআৰ ৰেকৰ্ডে যেতিয়া নেকি আমাৰ বিটিচিলৈ শান্তি ঘূৰাই আনিলে যি নেকি আমাৰ মানে এনডিএফবি ফেকশ্যন আৰু লগতে আমাৰ আপছো যিসকলে নেকি বিটিআৰ চুক্তি কৰিলে এই বিটিআৰ চুক্তিটি যি বড়োলেণ্ডত এটা শান্তিৰ পৰিৱেশ ঘূৰি আহিলে এই শান্তি পৰিৱেশত আমি যি নেকি 33 লক্ষ মানুহ আছোঁ বিটিচিত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীবিলাক আছে আজি তেওঁলোকে উন্নতিৰ পথত আৰু তেওঁলোকে শান্তি এটা পিচফুল শান্তি এটা পাবলৈ সক্ষম হৈছে যাৰ ফলত নেকি আমি সকলোৱে আজি বিটিচিত মানে থাকি পেলাই এটা আনন্দ প্ৰকাশ কৰিছোঁ যে বিটিআৰ ৰেকৰ্ডতে আচলতে আমাক এটা ভাল বস্তু আনি দিলে যি নেকি বিটিআৰ ৰেকৰ্ড চুক্তি হ'ল আৰু বিটিচিৰ আগত যিটো নেকি অশান্তিৰ পৰিৱেশ আছিল এই অশান্তিৰ পৰিৱেশ যেতিয়া নেকি মানে নাইকিয়া হয় যে শান্তিৰ পৰিৱেশ ঘূৰি আহিলে আচলতে মানুহে এটা সকলোৱে আনন্দিত হৈছে যে বিটিআৰ আচলতে আমি সকলোৱে ইয়াতে জাতি জনগোষ্ঠী সকলে মিলিজুলি থাকিব পাৰিম এই বিটিআৰ ৰেকৰ্ড চুক্তি দি थारैनो जिहेतु बे बियाबनि जा एमसिएलए सन्जय सरगियारि बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिनानै होबाय दिनैनि जा हाबाफारि बेजों लोब्बा लाखिनानै जिहेतु गोजोन खौसेथिखौ मोनदांनायनि गेजेरजों दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ हान्जा सुरनाय हाबाफारिखौ बिथांमोना नैबे समाव लानाय जादों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिनानै होदों आरो थारैनो जि प्रमद बर' दैदेननाय जि बिटिआर गभर्नमेन्ट बे बिटिआर गभर्नमेन्टआव थारैनो सोलायनाय फैदों होननानै बिथाङा जोंनि सिगाङावबो बुंथिदों जायनि जाहोनाव दिनै नैबे हरसिंगा बियाबनिफ्राय लोब लोब जिथु गुबुन गुबुन बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि हारिसाफ्रा दिनै फैनानै नैबेबायदि हान्जा सुरनाय आरो नैबे जिथु बिटिआर एकर्ड डे जि सेलेब्रेसन खालामनाय बेयाव बाहागो लादों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो बेजों लोगोसे बिथाङा बुंथिबावदों जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथाजों मोनबोनाय जि माखासे दफाफोर बे दफाफोरा दिनै माखासे दफाया मावफुंजाबाय आरो आद्रा थानाय जि दफा बे दफाफोराबो थाबैनो फैबाय थानाय समाव मावफुंजागोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव खोथा होदों आरो जोंबो बुंनांगोन जिहेतु जोंबो थारैनो नैबे समाव जों नुनो मोन्दों नैबेयाव 2,000-3,000निबो बांसिन जि सुबुं बा रायजोफोरा दिनै बे जि हान्जा सुरनाय हाबाफारि बे हान्जा सुरनाय हाबाफारियाव फैनानै लोब लोब बाहागो लानायखौ जोंबो नैबे समाव जों नुनो मोननाय जादों नैबे समाव आङो केमेरा पार्सन बिथांजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि